Oh. Be dunia full nani bungu aru. Kiri dorong sidai, cenela angin nunga. Munhala. Bacau, riba. Harza. Saudi. Do. Bila TikTok. Saudi. Bila. Betul nak? Sesungguhnya. Iya. Beberapa ini sungai orang ini. Ketau sakaya. Ketau tak? Hijau putih benar dia. Oh ya. Ketau sama berapa ni ya? Kita nama jual kita ini Filipina. Kita orang kan maya, kita terus maya dah. Ya. Sini mana ke mana rananya? Cuan ciri pungka abua, income jano, lang nu pui deh ne. Hello. Dah bawa langgan. Sana. Sur ko ling hordu ala simu adalah no. Sudah. Hai, wah sini malai, wah. Sakanai, kuskarya, nuli upurut bo. Nah. Baca location di. Ne, mau kolate buim nole. Orang dinartat bo. Nah, wah video lagas nih. Sabar. Salah dong. Mana mabanu dulu? Wah. Saya salkom terkeluar. Angin ni pun asal kom mak beragam. Ya. Dah ada nak? Nih bitang jalan ala santang dah jadi ni. Unla jauh sih? Unla jauh. Nama? Tahu geli. Oh dah. Full sama best. Nih, kita pergi Boro Bazaar Center, dah mati tangguh bah. First time sedini. Nah, everything. Hello, hi. Sonafur. Mabung demon sunan raya. Giri dure kiba eta কৈছিলে যে মালু আটো ডাঙৰ কথা নহয় নোৱা মানে এতিয়া গিৰি দৰৰ কাৰণে একো বনাও নাই আৰু মানে জানাইলুং না দেৰसिन नुङा তে मानसिखौ रायज्लायबाय थांबाय जिरायबाय बेनो देरसिन बेनिखायनो जों जागोन गिरि दर नायबाय थागोन दे जागोन दे जागोन सिन्था खालामनाङा नै बिथिं ब्लग दे आंनि ब्लगाव बयबो खेबसे ओंखारदो थाब Ya, मोनफैलायबाय सानस्रि फुंखा आबोमोनना नै बेनु न'आ बारा गोजान नङा बैयो सुदेम सेन्टार नामा सुदेम सेन्टारनिफ्राय एसे फैबानो नै आं दिनै फार्स्ट टाइम आबोमोननाव बे धुनिया फुल होननानै बुङो आरो mau एकदम सिगना होतो बेयो मानि जाखो मानि नोङो अरन आलायनि दे पन्दा महाबा थां फैनायमोन लामायाव मैदेर नुनाय Kalau main musik iri, berkotor pun dia, bandel, bawa nak hayat ini pak, bawa iri untuk beri baik ekspresinya tanah yang lain. Mahaba ini mana dah? Mahaba ini mana? Oh jengko, deh kusin ini mana baik. Jengko lu kau mana boleh jenuh ini ada ya, mulai ada ya. Jengko lu kau mana boleh jenuh. Mati kerja, railet dia. Corona lain ni sih ngasih ini nggak? Hah? Maya? Parnoli balik ini. Mana yang lebih? Maya? Orang lebih. Hab green silang ni sur hawa mah. Ro. Salam malah hab ni muna. Mana? Mama kena Maya. Niom dengan. Lai nioma, biting so nioma. Nih, mama musaina. Jim musabai thai be. Ten. Superstar dhamaका musabai thai. Gari ko beo dinina.
बेयाव गारि दिनो थिंनै शिव मन्दिर कृष्ण भान्डार बिथिं न' नै बेयाव आलासिफोर जिरायग्रा माने मेंना फैबा माने दसे बेयाव जिरायनाय आरोना दा गरम बोथोरबासो बेसे मेङो मेंथ'वाखै जिरायला डाइरेक्ट भितराव थांनोसै 이망씨. 네, 쇼네. 이망씨 보로나 무사하나 무슨다리 보로. 네. 뭐야든 카툰. 항상 봐. 잡아요, 너? 잡아. 하니. Này labubai saha labudung मा लाबोदोंथाय नै मिस्टी जिलेबि लारु भुन्जिया मा लाबोदोंथाय नै अनासि सोर लाना होनो मा बुङो बेखौ अनासिबो बुङो थाव फिथा बुङो जिलापि जादोहाय जानला मोनलासो रसगुल्ला ओंखाम जानोसै जोङो नाय रेडि जाबाय मा दङ पापर पुटल फान्थाव कबि बेयो मा ओंख्रि हा आब' बेयो मा ओंख्रि मा अनलाजों बेयो माबा लाइ अनला ओमफ्राय ना फिसा होनाय जायो बर' मानसिया सब जायो जागायदो हख्लायदो दिनै गिरिधरनि टेपाडननि माबायावहाय चेनेलावहाय ब्लगार आं धोनस्रि फुंखाया ओमफ्रायो जोंहानाव आलासि जानो फैदों नालाय बिसोरो ओमफ्राय नै ओंखाम जागासिनो आरोना जोंहानाव बारा आइटेम गैया सिम्पोल आइटेम बेखौ बै खाथियावहाय बाजार जायो बेयाव मोनो 50 थाखा लायो गंसेयावहाय आयौ बुधबारबासो जायो बाजाराबो गाबोन जागोन बै खाथियाव बुधबार बाजार गिरुवा दे बोरै एसे खोन्थाना होदों बेयो लाइ दा लाइ देग्लाय बोसोराव फार्स्ट दे पापरखौ लानानै जादो पापरखौ रानना होआखैमोन लानानै गिरिधरनोसै दै चेनेला आंनि नङा मोनहाला बाचाव रिबारबो हरनांगौब्रा लाबोनांगोन ना दे नोंनि जानायखौ लानोसै Kanjri bunga aboni onnayaw munjabai oंखाम नाबो दङ नाजों टमेट' बेदर गैया दे जाहा दे बेदर गैयाबाबो ओंखाम गोजाबाबो जायो जाया जोंहा जाया नालाय नोंस्रा जाया बेनिखायनो माने जों बाहेराव जायो ओमफ्राय न'आव संनो मोनादि बेनिखायनो आरोना जेबो नङा बहुत खस्थ' खालामबाय बहुत आइटेम मोननानै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा सातथा जादो पापर बानलुखौबो सानफाना हो नों बानलुखौ जायो जाया बानलु जाना हो जायो जानाया बानलु जा मोनायाखै आखाइ हुआ मोनया नांलायनाय जायो थाब लांखांबाय नै लिनायाबो गिरिधरनि चेनेलावहाय ओमफ्राय आं ब्लगार गिरिधरनि चेनेलावहाय मथ' नों जाखांबाय
Anh nama mana? Aimunji. Aimunji. Oh ini lah ini ya. Aimutu. Aimutu. Namanya mencilan Dayo Donsi Pungka bojong Lina bojong reels video बनायसिगोन नै नेरसोन आदाखौबो लागोफागोन reels video नै बिथिं केमेरामेन जोंना मलेन आदा बिथांखौ हमनो दोनै vlog vlog lama ayo बाहेराव थांसिगोन नु हा फिथा बिला tuduh बाहेराव नु नै लाइटआ रिल्स बनायनायनि लाइट Donsi Pungka आब'नि नै बिथिं आरो टिभि जों दसे टिभि नायबाय ओंखाम जानानै दायो रिल्स भिडिअ बनायसै ना दा मा बाहेराव ना ब्लग लागासिनो दङ बेयावबो गारियाबो इमान हारला खेलेक मा खालामदों गेजेराव गिटार गैया आं एक्सप्रेसन होबाय थागोन नोंसोरनि जोंना मलेन आदा करियोग्राफार दे बिथाङा फोरोंबाय थादों नै माहागौ माबाय मबाइलालाय नै लाइटखौ बेयाव लाबोबाय नै One, two, three. Ready? 1, 2, 3. 1, 2, 3, go. kita tapi udah tuh sampai sekarang apa ya ma? Ayo, ayo dengan mana ini video ke? video heavy sih mah. Kita lah ini asing lagi jangan ambil itu. kilo harus damai ko ini no mai terus no Negomnen takai, sehingga time spend kamen takai, ekdom mereka berbenefit hino bat, sasilu apuna. Thank you. Bila kau sang mendang, ang lagi menanai. Saya apa mau nama? Siapa pernah apa nama? Background music udah Ada sini mana? Ayo logo. ini खेतराव फैनायखाय दिनै जोङो मोगा मोगि लोगो मोनलायबाय आरो आलासि जानो फैबाय आरो बेयावनो मोनसे रिल्स एबा टाइम पास जेनेबा बिदिनो फैनानै दिनै लाबाय ओमफ्राय उनाव जाहाथे आरो जयै प्रजेक्ट मावदोंमोन जों आरो जोंबो लेंहरनो हाथों जायखिजाया जों आरो जयै खामानि बिथांखौथ' गासिबो सिनाय मोनखायो मोजाङै लाबाय था मोजाङै लाबाय दिन्थिबाय था गोथेर नाङा दे गासिबो मिथिखायो नायजोबखादों आरो जाहाथे उनाव जाहाथे जोंबो आरो मोजां मोजां भिडिअ नुथों आरो जोंबो लाबोनो हाथों बेनि थाखाय आरो जोंनि थेंक इउ लिंनो लाबोनो थाखाय आरो गिफ्टबो मोनलांबाय गिफ्टखौ मा आं दा खोन्थाल'आ नायनोसै थेंक इउ Welcome. Hai dah nangis ke borain sih. Ekdom borain besar kan. Silai tadi. Lina.
दहाय आंबो मोनसे मेम'रि लांनांगोन ना माबा लांनांगोन होमबा नोंनिया जायाखै भिडिअ जायाखै बिथांमोनखौ बरायनो नागिरदों बिथांमोना जोंनाव माने आलासि हिसाबै फैदोंमोन माने जोंनि खाथियावनो माने थियेटार जाबाय थादों नालाय बिथांमोनखौ जों लिंनानै लाबोबाय आरो दा जों जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोनखौ माने बोथिसे ओंखाम जाहोनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो दाथ' जों बिथांमोननो हरनो थाखाय जोंहा जेबो गैया दा आर'नाइ गांसेजों माने बरायनो थाखाय जों नै दा धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय अनजि बर'आ आवगायबाय आरो गिबियावनो नेरसोन बसुमतारी बिथांखौ बरायनो थाखाय मुंदांखा बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय लिना बसुमतारी बिथांखौबो माने जोंनि इउटुब चेनेलनिफ्राय माने हाजासे माने बरायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जोंनि धोनस्रि फुंखानि बिगोमाखौ खावलायनाय जाबाय मोजाङै खुलुम जोंहा दायो आलासि दंबावो तेपादन बिथाङाथ' जोंनि डिस्ट्रिक्टनिनोखा बयजोंबो सिनायजानाय बिथांखौबो जोङो धोनस्रि बिथाङाबो दा माने आलायरन थियेटाराव मेन माने कमेडि रल लानानै दङ बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बयबो सापर्ट खालाम बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय गुमै आंहाबो इउटुब चेनेल दङ लिना बसुमतारी बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बयबो बिथांखौ खालाम आरो जोंहा दंबावो रंगिना बसुमतारी अमर हमना होनो रंगिना थादोब्रा था नों थायो नोंलाय बे हमगोन ना खनसेरां हमगोन ना जोंहा बे माबानि आलायरन थियेटारनि सासे आर्टिस्ट दंबावो फैफानो हादों जों जोबोद गोजोननाय मोनदों बिथांखौबो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि जानानै गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो अनजिखौ खावलायनाय जाबाय आरो जोंहा सासे दंबावो नै जोंनि माने उदालगुरि करिय'ग्राफार माने चेनेलाव बिथाङा गोबां खामानि मावबाय गिबिनिफ्रायनो जोंखौ माने मेगन देखायजेनग्राया बिथाङानो सिगाङाव जों माने जेबो ABCबो नलेज गैयामोन दा बिथांनि दारैनो जों एसे एनै रोंबाय आरो दा बिथांखौबो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय दा अनजि बिथाङा बरायगोन दा बरायनो थाखाय बोरै खावलायबाय बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय आरो गोजोननाय थाबाय जोंनि माने जों खावलायनाय लेखायै माने जोंनि न'खराव नुजाफैनानै माने बोथिसे ओंखाम जानानै माने जोंखौ गोजोन होनायनि थाखाय माने रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो जोंबो जोबोद गोजोननाय मोनबाय बेबायदि धोनस्रि फुंखा माबानिफ्राय प्रडाक्शननिफ्राय बिदि जे बरायदों आरो जेनेबा अनसायनाय मोनदों बिराद गोजोननाय थाबाय आरो धोनस्रि फुंखा चेनेला एबा प्रडाक्शना सानफ्रोमबो बिदिनो आवगायलांनो हादों साक्सेस जालांबाय थादों आरो जाहाथे बे प्रडाक्शना जेनेबा उनसिम थांनानै थाबाय थागोन बेखौ जोङो जोंनि गोरबोनिफ्राय आरज खालामनाय थाबाय आरो ना इसोरनि खाथियाव थेंक इउ दे धोनस्रि फुंखा जे आबन लाहानाव जे जोंखौ लिंनानै बोथिसे ओंखाम जाहोबाय आरो आर'नाइजों बरायबाय मा बुंबावगोन जोङो मा होननानै आब'खौ मा बुंसै जोबोद गोजोननाय मोनबाय आब' वेलकाम
जोंना मलेन आदा बिथां जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि करिय'ग्राफार आरो बिथाङा मेथाइबो खनो दे एसे आदा माबा बुंनो हादो बिथांमोना दायो आलायारन थियेटाराव दंफैयो माने दंबाय थायो आरो दायो नैबे समावहाय रौता हालामनि बर' बाजार ओनसोलाव जोंनि जोबथा सान माने जोबथा हर दिन्थिफुंनायनि थियेटारनि दा बेवहाय लोगो मोननानै मोजां मोनदों जोंहा धोनस्रि फुंखानि इउटुब चेनेलनि अनारमोननि न'आव ज' लोगो मोनदों ओंखाम बोथिसेबो मोनजाबाय ज'यैनो आरो रंजा खुसिबो जों गोजोननाय मोनबाय आरो लोगोसे नैबे जोंहा टेपाडन इउटुब चेनेलावहाय आं बेखौनो बुंनो सानो बयबो नाय आलायारन थियेटारखौ जोंनि बर'नि गेजेराव मोनसे मुंदांखा मोनसे थियेटार जेरावनोखि जोंनिनो बर' रायजोनि अनसायनाय मोननानै मुंदांखा जाबोनो हानाय फावखुंग्रि लीना बसुमतारी आरो फावखुंगुर नेरसोन बसुमतारी लोगोसे नैबे इउटुब चेनेलनि अनार गिरिधर बिथाङाबो दङ मस्ट कमेडियान रलावहाय गोजोननाय मोनगोन बयबो नायनानै मोजां नायनो खालामबाय आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आं सानाखौमोन जे आदाखौ बेयाव लोगो मोनगोन होननानै जे लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आदा वेलकाम मा बुंगोन नै आब'नि बिखुनजो होन धोनस्रि फुंखा आब'नि बिखुनजो नै आयं दे खुलुमनोसै दा थांनाया फाराफेरि नै आदाया स्कुटिजों फैदोंमोन दा आदाया माथिं नांगोन थांनाया उदालगुरियाव दा उदालगुरि थाहैयो दे दे आदा मोजाङै थां दे उनाव लोगो मोनगोन आरो बाय बाय जोंबो थांसै दे थाथ' गासैबो थाथ' दे दे हाय मैना थाथ'दो बाय बाय मोनफैबाय जे रुमसिम दिनै फैबाय लाइटा मेगनाव हमदो ना थेंक इउ जे जोबोद खस्थ' खालामनानै बोथिसे ओंखाम जाहोनायनि थाखाय ओमफ्राय दिनै नायनो जाहैनायनि थाखाय थेंक इउ वेलकाम आरो देनां फायबावबानो जाबाय जोंहानाव न'खौ दा सिनायबाय सिनावथ' सिनायामोन भिडिअ'आवलाय नुखादोंमोन दां नङा भिडिअ नुदोंबाबो सिनायाखैमोन ना ओमफ्राय दिनै नायनो फैगोन ना फैया दिनै नायथ'ला साननै नायखाबाय दिनै नायथ'ला आरोना मेगन मोदैबो जायोदि नोंसोरथ' आरो बहुद मेगन मोदै ना नायथ'ला आरो दिनै बाय बाय गुड नाइट होमबा बाय बाय